खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौ बड' जोबनेस्लाव बरायना लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर जोंहा अरुनदय स्किमनि गोदान बेनिफिशियारि लिस्ट ओंखारना फैदों। दा नोंथांमोना चेक खालामनो हासिगोन। जायफोर बिथांमोना सिगाङाव नामा फैयाखै नोंथांमोना बयबो चेक खालामबानो जाबाय। आरो आं नोंथांमोनखौ सिगाङावनो खोन्थागोन जे नोंथांमोननि बे अरुनदय स्किमनि गेजेरजों नोंथांमोननि बे माबाया एमाउन्टखौ नोंथांमोना 1000 मोननो हासिगोन। माने नोंथांमोना मास मोनसेयाव 1000 रांखौ मोननो हासिगोन। दाख्लै नोंथांमोना निउसखौ खोन्थाखादोंमोन अब्लाबो बेखौ आं खोन्थाफिननाय जाबाय। मास मोनसेयाव मोननो हागोन आरो नोंथांमोना माने 1000 रांखौ। दा लोगोफोर नोंथांमोना बे जायफोर बिथांमोना बेनिफिशियारि लिस्टआ फैयाखैमोन बेखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनोथ' मा फैनांगोन बे अरुनदयनि मोनसे अफिसियेल वेबसाइट होनाय दंखायो लोगोफोर। नोंथांमोना आङो बे अफिसियेल वेबसाइट लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथांमोना बयबो भिडिअनि डिसक्रिपसनाव थांबानो जाबाय। ओमफ्राय बेहाय फैनानै चेक खालामफैबानो जाबाय नोंथांमोना। दा लोगोफोर जोंहा दाहायलागै नै बेसेबां होनाय दङ टटेल बेनिफिशियारि बेसेबां जानो हागौ बेखौ बे होदोङो। दासिमहालागै जोंहा बेनिफिशियारि लिस्टआ ओंखारजोबाखै लोगोफोर। दा नोंथांमोना नामखौ चेक खालामनो थाखाय भिउ स्टेटास बेहाय थांनानै चेक खालामहैनांगोन। आं नोंथांमोननो बेहाय थुना होबाय एग्जाम्पल महरै आं खोन्थानो सानदों। दा जोंहा उदालगुरि डिस्ट्रिक्टनिखौ नायनोबा नोंथांमोना बे उदालगुरि डिस्ट्रिक्ट बेहाय नोंथांमोना थुना होबानो जाबाय। आं जेरै बेहाय थुना होबाय। दा बेहाय थुना होनाय लोगो लोगो बेहाय नोंथांमोना नुदों जानांगौ बिथिं लोगोफोर नै बेनिफिशियारि नेम बेहाय बेनिफिशियारि नाम्बार थाबाय बियो। ओमफ्राय बे नोंनि नाम थाबाय जाय एप्लाइ खालामनाय बिनि नाम थागोन बिथिं LAC माने लेजिस्लेटिभ एसेम्बलि काउन्सिल। बेहाय नोंथांमोना जेब्ला आसामनि एसेम्बलि इलेक्सन जायामोनबा बेहाय गावबागाव काउन्सिल थायो माने कनस्टिटुवेन्सि थायो। बे नोंथांमोननि जायगानि ओमफ्राय नैबे बेथिं नाम दंजोबो आरो ओमफ्राय नैबे नोंनि बे IFC कड ओमफ्राय नैबेथिं दङ नोंनि बेंक नामा मा बेखौ बेहाय होनाय दङ। दा नोंथांमोना गावबागाव LACनिखौ नागिरबानो जाबाय। जेनेबा नोंथांनि भट होनाय बे कनस्टिटुवेन्सिया मा बेखौ नोंथांमोना बयबो नागिरबानो जाबाय। नैबेहाय नेक्स्ट थुनानै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। गावबागाव नामखौ नागिरबानो जाबाय। जुदि नोंथांमोना नोंनि नामखौ जेनेबा स्पेलिंफोरा मोजाङै गोसोआव दङबा बेखौ नोंथांमोना नैबेहाय डाइरेक्ट नोंनि नामखौ होनानैबो डाइरेक्ट नैबे सार्च खालामनो हागोन लोगोफोर। नोंथांमोना बेहाय माने नेक्स्ट थांलायनानै बेखौ जेबो माबा खालामनांगौ गोनांथि गैया नायहैनांगौनि गोनांथि गैया। नोंथांमोना माने डाइरेक्ट नैबे सार्च अपसनाव फैनानै नोंथांमोना गावबागाव नामखौ बेहाय नामखौ लिरनानै सार्च खालामनानै नोंथांमोना डाइरेक्ट मोननो हागोन आरो। आं दायो गबेगाव थांफिननानै नोंथांमोननो माखासे डिस्ट्रिक्टनिखौ आरो खोन्थाबावनि लोगोफोर जेरै नैबे दरं डिस्ट्रिक्टनियाबोथ' फैबाय नालाय आं दायो बेहाय थुना होबाय। दा बेहाय दरं डिस्ट्रिक्टनि होनाय लोगो लोगो बे जोंहा थागोन दलगाव थागोन मंगलदै थागोन बेहाय माखासे कनस्टिटुवेन्सिया थाजोबगोन आरो लोगोफोर। बे जोंहा माने दरंआथ' जोंहा मोनसे डिस्ट्रिक्टसो जाबाय नालाय डिस्ट्रिक्टनि सिङावनो माखासे जोंहा गोबां LAC थायो जेरै मोननै मोनथाम मोनब्रैसो थागोन आरो मोनसे डिस्ट्रिक्टआव LACआ। दा नोंथांमोना बबे LACनि बेखौ नोंथांमोना नायनानै बेहाय चेक खालामबानो जाबाय। गावबागाव नामफोरखौ नोंथांमोना बे फार्स्टआव नोंथांमोना बे मंगलदै नुदों जानांगौ। नोंथांमोना बे नेक्स्ट होलांबाय थाबा बेलेग कनस्टिटुवेन्सिखौ मोनलांबाय थागोन। दा बिथिं लोगोफोरनो गावबागाव नाम होनानै बेहाय सार्च खालामबानो जाबाय। नोंथांमोना सोरबाफोर जुदि दरं डिस्ट्रिक्टनि सिङाव गोलैयोबा नोंथांमोना बयबो चेक खालामबानो जाबाय। एबा नोंथांमोना जेनेबा जेनेबा बे दलगाव कनस्टिटुवेन्सि एबा मंगलदै कनस्टिटुवेन्सि नोंथांमोना गावबागाव बेहाय नायफैनानै सार्च खालामफैबानो जाबाय। दा बेखिनियानो लोगोफोर आरो माखासेखौथ' आं नोंथांमोननो खोन्थाखादों जेरै चिरां दरं बिनिखौ आं नोंथांमोननो खोन्थाजोबखाबाय। जेरै नैबे काछारनिखौबो खोन्थाखाबाय आङो गासैबो डिस्ट्रिक्टनिखौ खोन्थाजोब्बाय। क'क्राझार बिथांमोननि गासैबो खोन्थाजोब्बाय आङो। ओमफ्राय सनितपुर नोंथांमोना माने गासैबो चेक खालामबानो जाबाय नामफोरखौ। नै लोगोफोर सनितपुरनियाबो गासैबो ओंखारजोब्बाय। नोंथांमोना बयबो चेक खालामजोबबानो जाबाय। गोरलैसो चेक खालामनांगौआ आं नोंथांमोननो लिंकखौ होनानै दोनखादों भिडिअनि डिसक्रिपसनाव। नोंथांमोना सोरबाफोर जुदि एप्लाइ खालामदोंमोनबा चेक खालामबानो जाबाय। दा बेनिफिशियारि लिस्टआ लोगोफोर ओंखारजोबाखै जोंहा लोगोफोर नैबे दाबो बाक्सा डिस्ट्रिक्टनिया ओंखाराखै। नोंथांमोना जुदि सोरबाफोर बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव गोलैबा बिथांमोननि दासिमबो फैयाखै। दा बे लासैनो ओंखारलांबाय थागोन लोगोफोर। नोंथांमोना जेबो सिन्था खालामनाङा। दाख्लैबो उदालगुरि डिस्ट्रिक्टनिया ओंखाराखैमोन दा ओंखारना फैबाय। बे माने आपडेट जालांबाय थागोन। बेनिफिशियारि लिस्टआ ओंखारबाय थागोन। दा नोंथांमोना दा फैयाखैबाबो उनाव फैगोन। नोंथांमोना चेक खालामबाय थाबानो जाबाय बे लिंकआव फैनानै। आं लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों। लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ बयनोबो शेयार खालामदो जाहाथे बयबो गावबागाव नामखौ सार्च खालामनानै नायो एप्लाइ खालामदोंबा। माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय। आं नोंथांमोननो रिप्लाइ होनो नाजागोन। चेनेलाव गोदानै फैदोंबा नोंथांमोना बेबायदिनो आपडेट मोननो थाखाय बयबो जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायो। गोजोन्थों।